बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सानफा एफा बर'नि फिसाफ्रा फारफ्रोमबो बिथिङाव दावखोलांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। मख'नो नांगोनदि साननैसो सिगां हादरनि जाना गोगोमसार गयारिया नेपालनि काठमान्डुआव जानाय साब चेम्पियनशिप 2023 नि गिबि गेलेनायाव गावनि रोंगौथिजों दिन्थिना बुहुमनां जानायखौ बयबो नुनो मोनदों। थिग बेबादिनो बर'नि फिसा दैमु बर'आ रयेल ब्रादार्स फुटबल क्लब आसामनि जानानै साब जुनियर नेशनेल चेम्पियनशिप 2023 गेलेनो थाखाय सायख'जाबाय। नंगौ, उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बारेंगाबारि बिफा जुगेन बर'नि आंगो फिसा दैमु बर'आ फैगौ 26 सेप्तेम्बराव अन्ध्र प्रदेशआव जानो गोनां आन्डार टुर्नामेन्ट 15 आव आसामनि जाना गेलेनो साखाफारा बर'नि फिसा दैमु बर'आ। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां